खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि गासैनोबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनैथ' 2021 मायथाइनि 31 डिसेम्बर एबा लास्ट डिसेम्बर नङा होनबा माने दिनै गोजाम बोसोरनि जोबथा सान स' गाबोननिफ्राय गोदान बोसोर गोग्लैसिगोन आरोना गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ रंजा खुसियै बरायदो लोगोफोर लोगोसे आसा खालामो गोदान बोसोरा नोंथांनि थाखाय गाहाम रादाब लाबोना होफैथों एबा नोंथाङा गोदान बोसोराव नोंथांनि गाहाम रादाबखौ मोननो हाथों आरो गोजाम बोसोराव जेरैबायदि अनलायनानै सोलिबोदों जेरैबायदि बयजोंबो गोरोबनानै खौसेयै थानानै गोजाम बोसोरखौ बारहोबोबाय बेबायदिनो फैनो गोनां एबा 2022 मायथाइ गोदान बोसोरावबो नोंथाङा बयजोंबो गोरोबनानै थानो बयजोंबाबो अनलायनानै थानो हाथों बेखौनो आं गसाइनि सेराव आरज गाबबाय आरो मा बुंबावनो लोगोफोर नङा होनबा आरो फिन खेबसे बेखौनो बुंबावबायदि गोजाम बोसोराथ' थांबाय गोदान बोसोरा नोंथांनि थाखाय गाहाम रादाब लानानै फैथों बेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय आरोना जोबनायाव हेपि निउ इयार लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो हेपि निउ इयार बेबायदिनो नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौबो सापर्ट खालामलांबानो जाबाय बाय लोगोफोर लाभ इउ अल बाय हेपि निउ इयार 2022 बाय